Hello friends, welcome back to my vlog. गिबियावनो आंनि ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरग्रोनाय थाबाय लोगोफोर दिनै मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों टेन्टां ने लोगोफोर टेन्टां बेखौ जायोना जाया नोंथांमोना सिनायगोन सिनाया बेखौ मा होनो जोंनि बर'नि टेन्टां होनो बेखौ टेन्टां नै टेन्टां बायदि ना बेखायनो टेन्टां होनो आं ओमफ्राय मणिपुरि सिम मोनसिगोन आरो ना बेखौ दिनै संनानै जानो नागिरदों जों लोगोफोर दिनखाबाय आरोना अलरेडि दिनखाबाय ओमफ्राय दिननानै नै बेबायदि जाबाय आरो बेखौ जाबाथाय खिफिनाया मोदोमो गोथावसै माबायदि सङो नोंथांमोनजों शेयार खालामसै लोगोफोर नायलांबाय थादो आंनि गोदान रेसिपि टेन्टलां हाहाहा टेन्टलां गोरान एवगोन दे खिन्थु बेखौ गोरान एवनानै जानांगौ एसे फानलु होनसै लोगोफोर नै टेन्टलां संसै आंहा एबार टेन्टलां आंनि निउ गोदान आरोना आंनि मडेल एवनोसै टेन्टलांखौ मणिपुरिसिम बर'नि टेन्टलां होनबाय आङो साराय जानबाय गेस लगायनोसै एबार सलायजों दै लाइटार गैला लाइटारा मोजां नंला सलायजोंसो होनोसै एबार गोबावथार संबाय सारा दुंबाय एबार थाव होनोसै लोगोफोर बेसरनि थाव दै बेयो लकेल बेसर जाबाय ना थावा ओमफ्राय एसे नांगौ थावा दुंबाय सामब्राम juga. Geram euna geram euna mo장 baik. Musa hanci ada hanci dan ini itu hancai ada hancai ke tanda mana tadi nanti kemudian Korea, wah, apa? Jangan lagi. Makan lagi. Itu murah tadi. Kamu namun itu dapat juga. Itu dia apa ya? Itu minta kan ada. Semua bahan harus ada. लोगोफोर नै जों ओंखाम जानोसै दायो संबाय आलु बिदि जाबाय मणिपुरि सिम दहाय एवनाया नै गोसोम जाबाय एवनो मा कालार जाखो आरो जाबाय सुप दाउ फिसा फुदुंदों जादो जायाबो गोथाव बेखौ जालाय बेखौ
Aku Menurut si mak mana mana. Menang lah ben salah. Apa dia? Ketau. Papa mana bisa baik. Apa jabai, jaya jabai. Ketau dia. Menurut si mak. Barang jani sih. Apa dia jani sih? Aku suka gana. Oh dia. Masih lama masih. Tawag saya. Ini udah bilang masuk tuh. Oh ya. Ini kasih. Tahu nyangkut nak apa enggak? Ini susah aku macam. Kamu ya? Kenapa saya boleh aku tidak bisa? Kenapa? Aku sama saya enggak. Jadi bila nusin, nusin aku dah. Mana? Sama aku dengan kamu bisa ambil sembilan sendiri. Aku nggak pernah udah. Udah pernah sekali. Udah aku sana. Udah. Dia kok rasa mana kamu? Udah deh. Dia kok mana sini sih? Kasih. Không nghĩ đâu bây giờ này. Thôi được. Tidak. Tôi đặt nhé. Đấy là đặt nhé. Nó chỉ cần. Rồi, ăn đây. Rồi đặt nhé rồi. Là cái bờ đây ăn không chả không bái chả không nên gì đây chia rồi chả không phải là lấy. Pai लोगोफोर आंनि फेसबुक पेजाव जाय जाय नायदों अननानै शेयार खालामनानै हो जाय शेयार खालामनानै होदो आरो फल' खालामनानै लादो आरोना ओमफ्राय आंनि जाय इउटुब चेनेलाव नायदों बिथांमोनखौबो एसे गुरै खावलायनाय जाबायदि साबस्क्राइब खालामनानै होदो आरो आंनि भिडिअखौ मोजां नुदोंबा कमेन्ट आरो लाइक खालामनानै होदो आरो शेयार खालामनो दाबाव आरो होनबा बिसोरनोसै लोगोफोर बेयावनो आंनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय बाय बाय